साफ्रोमबो नायगिरि लोगो नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे बरायबाय। जोंनि गेजेराव बयनिबो गोसोआव मोनसे जेनेरेल कमन कुइसन दङ आरो बे कमन कुइसननि फिननायाबो कमन जानानै दं। बे सोंलुआनो जादों जाहैबाय जे भारताव ख्रिस्टियानिटि एबा ख्रिस्टियाना माब्ला फैखो आरो सोर लानानै फैखो होननानै गोबां मानसिफ्रा सोङो आरो बेनि फिननायखौ ओरैबायदि बुङो गोबां मानसिफ्रानो जेनेरेलि कमन फिननाय होयो। बे जाहैबाय जेब्लानो ब्रिटिशआ भारताव फैदोंमोन, ब्रिटिशआ भारतखौ रुल खालामदोंमोन, बै समाव ब्रिटिशजों लोगोसे एबा ब्रिटिशफोरा लानानै फैदों होननानै गोबां मानसिफोरा बुङो। नाथाय अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, सैथो फिननाया बे नङा, सैथोआ बे नङा। दिनैनिफ्राय लानानै प्राय 2000 बोसोर सिगाङावनो ख्रिस्टियानिटिया भारताव फैदोंमोन। दा अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांहाबो जुदि बेबायदि सोंलु दङब्ला, नोंथाङाबो जुदि माब्लाबा सानफेरदोंब्ला जे ख्रिस्टियाना भारताव माब्ला फैखो आरो बेजोंनो लोगोसे नोंथाङाबो साननानै लादोंब्ला जे भारताव ख्रिस्टियानखौ ब्रिटिशफोरा लानानै फैदों, इंलेन्डनिफ्राय लानानै फैदों होननानै जुदि साननानै दङब्ला नोंथांनि साननाया गोरोन्थि आरो नोंथांनि साननायखौ मोजां खालामनो, थि खालामनो, सैथो खालामनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायदो जेन नोंथाङा सैथो जारिमिनखौ मिथियो जे भारताव ख्रिस्टियाना माब्ला फैखो, सोर लाबोखो, बबे समनिफ्राय जाबोखो, माबायदि जाबोखो, बेफोर गासै बाथ्राफोरखौबो नोंथांमोननो आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों डिटेल्स बुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, गोदो गोदायनि बाथ्रा 52 AD नि बाथ्रा, जेरावहाय गासै इउर'पआवनो ख्रिस्टियानफोरा गैजोबामोन, माखासे जायगाफोरावल'सो जाहांदोंमोन। बै समाव जिसु ख्रिस्ट'जों सायख'जानाय 12 चेलाफोरनि गेजेरनिफ्रायनो सासे सेन्ट थमास होननाया भारताव सफैदोंमोन। बे सफैनाया माब्ला? बे जाहैबाय 52 AD आवनो, जिसु ख्रिस्ट'नि जोनोमनि उनाव, जिसु ख्रिस्ट' थैखांनायनि उनाव 52 AD आवनो भारताव जिसु ख्रिस्ट'जों सायख'जानाय 12 चेलाफोरनि गेजेराव सेन्ट थमासआ भारताव सफैदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, आरो बे थमासआ भारताव सफैनाया सोरबा थिनहरनायजों नङा, माबा मोनसे बेफार फालांगि मावनो थाखाय नङा, माबा मोनसे गावनि मुलाम्फानि थाखाय नङा, नाथाय जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ फोसावनो थाखाय स्वयं जिसु ख्रिस्ट'नि 12 चेलाफोरनि गेजेरनिफ्राय सासेया सफैदों। थमासआ गुबुन मानसि नङा, सोरबा ब्रिटिशनि बाथ्रा नङा, सोरबा बबेबा मानसि नङा, नाथाय स्वयं जिसु ख्रिस्ट'नि चेला थमासआसो सफैदों। आरो मानो थमासआ भारतखौ सायख'खो आरो भारताव बोरै सफैनो मोनखो? अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, गोदो गोदाय भारतनि मोनसे फालांगिया गोबां मुंदांखामोन आरो बे फालांगियानो जादों जाहैबाय गरम मस्ला, जायखौ जोङो गलमरिस होननानै बुङो, जायखौ जोङो इलाइसि होननानै बुङो, आरो गोबां रोखोमनि मस्लाफोरा गोबां मुंदांखामोन। आरो बेबायदिनो गोबां हादोरनि मानसिफोरा जोंनि भारताव फैनानै बैफोर मस्लाफोरखौ बायनानै लानानै थाङोमोन। थिग बेबायदिनो बै समावहाय रम साम्राज्य आरो मिडल इस्टनि बेफारिफोरा सागरनि लामाजों फैनानै भारताव हाबफैयोमोन आरो बिसोरो बैफोर मस्लाफोरखौ बायनानै लानानै थाङोमोन। आरो बे लामाजोंनो, जि लामाजों फालांगिरिफोरा थांलाय फैलाय खालामदोंमोन, बेफार मावदोंमोन, बै लामाजोंनो, बै दैनि लामाजोंनो सेन्ट थमासआबो भारताव गिबि खेबनि थाखाय सफैबाय, जेरावहाय केरेलानि कन्डुगुलुर होननाय जायगायाव गिबि सफैदों। जि समाव सेन्ट थमासआ बै जायगायाव सफैबाय, बै जायगायाव गोबां जिउइस सुबुंफोर दङमोन आरो जिउइस सुबुंफोरजों थानानै बियो गाहाम रादाबनि खामानिखौ मावबाय, गाहाम रादाबखौ होजेनबाय। जिसु ख्रिस्ट'नि अननाय, जिसु ख्रिस्ट'नि गोजोननाय, जिसु ख्रिस्ट'नि जि गाहाम रादाब दङमोन, बै गाहाम रादाबफोरखौ गोबां मानसिफोरनो फोसावबाय। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, सेन्ट थमासआ बै समाव माबा मोनसे हाथियार लानानै, थुंग्रि लानानै मानसिफोरनियाव थांनानै ब्रा ब्रायै गाहाम रादाब फोसावाखैमोन, ब्रा ब्रा खालामाखैमोन। नाथाय सेन्ट थमासआ अननायजों, जिसु ख्रिस्ट'नि अननाय, जिसु ख्रिस्ट'नि सान्थि, बै गोजोननायफोरखौ लानानै दद्र'यै जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन। आरो बै समाव गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ खोनासंबाय आरो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय। बै समाव थमासनि बुंनाय गाहाम रादाबखौ सोर सोर फोथायखो आरो जिसु ख्रिस्ट'खौ सोर सोर नाजावखो? बेनो जादों जाहैबाय गामियारि ओनसोलनि मानसिफोर, राजाफोर,
फालांगिरिफोराबो जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो थमासआ बै समावनो गासै 7था गिर्जाखौ जागायबाय एबा 7था गिर्जाखौ गायसनबाय आरो बेफोरनि मुंफोरखौ आं नोंथांमोननो बुंनानै होनो नागिरदों। सेथि कन्डुगालुर चार्च, नैथि पलायुर चार्च, थामथि काटाक्कावबु चार्च जायखौ नर्थ पाराबुर चार्च होननानैबो बुङो, ब्रैथि कक्कामगलम चार्च, बाथि निरनम चार्च, दथि चायल चार्च, स्निथि कल्लम चार्च। अनजाग्राफोर बेफोरनो जादोंमोन जाहैबाय गासै 7था गिर्जा जेरावहाय केरेलायाव सफैनाय लोगो लोगोनो सेन्ट थमासआ बेफोर गिर्जाफोरखौ गायसनबाय, जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ होबाय आरो गोबां मानसिफोरा नाजावबाय, फोथायबाय आरो गिर्जाया गायसनजाबाय। बिनि उनाव बै जायगाखौ नागारनानै चेन्नाइ एबा माद्रास फारसे सेन्ट थमासआ आवगायबोबाय एबा फैबाय आरो बैयावबो गोबां मानसिफोरनो, गोबां सुबुंफोरनो गाहाम रादाबखौ होबाय, जिसु ख्रिस्टखौ मिथिहोबाय आरो लिरनाय दं मुंदांखा गोबां मानसिफोरा सहसै थैयाखै होननानै। थिग बेबायदिनो सेन्ट थमासआबो बैयाव गाहाम रादाब होनाय समावनो बिनि गाहाम रादाब होनायखौ गोबां मानसिफोरा मोजां मोनाखिसै, मेगन गोसाफोरा बिखौ सिथारबाय आरो जाय हाजोखौ दिनै थमास माउन्ट होननानै बुङो, थमास हाजो होननानै बुङो, 72 AD आव थमासखौ बै जायगायाव सिथारबाय आरो बै जायगायाव दिनैसिमबो सेन्ट थमासनि मांखरा दङ आरो दिनैसिमबो बेयाव मोनसे मोजां समायना गिर्जा न'आ दङ आरो गोबां मानसिफ्रा खुलुमनाय सिबिनाय खालामो। सेन्ट थमासआ 72 AD आव जोंनि भारतआवनो थैबाय। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, थमास थैखांनायनि प्राय 1400 बोसोरनि उनावसो 1498 आव फिन पर्तुगालनि जि बिजनेसमेनफोर दङ वास्को डि गामाया कलिकत्तायाव सफैदों आरो बिसोरो गवाखौ गावसोरनि थांलाय फैलायनि मोनसे मिरु जायगा बानायबाय आरो बै पर्तुगिसफोरजों ख्रिस्टियान मिशनारि दङमोन जायनि मुङानो जादों जाहैबाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार, जायआ खोला भारतआव गोबां जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ फोसावबाय आरो गोबां केथलिक गिर्जाफोरखौ गायसनबाय आरो बेनि उनाव 18 आरो 19 सेन्चुरियाव ब्रिटिश इस्ट इन्डिया कम्पानिया भारतआव फैबाय। बिसोरजों लोगोसे आरो गोबां रोखोमनि इउरपनि बोलोगोरा हानजाफोराबो फैफाबाय आरो बिसोरजों लोगोसे प्रटेस्टान्टनि मिशनारिफोराबो सफैबाय आरो बै प्रटेस्टान्ट मिशनारिफोरा जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबजों लोगोसे गोदान मुगानि सोलोंथाइखौ लानानै फैबाय आरो देहा फाहामसालिखौ लानानै फैबाय आरो प्रिन्टिं प्रेसफोरखौ लानानै फैबाय, जेरावहाय मानसिफोरनि सुबिदानि थाखाय। आरो बेबायदिनो सा सानजा भारतआव जेरैहाय नागालेण्ड आरो मिज'रामाव गोबां मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ सिनायबाय आरो गोबां गिर्जाफोरा गायसनजाबाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे गुसुं जारिमिननि गेजेरजों नोंथांमोना मा बुजि मोनखो? आङो मिजिंथिदों नोंथांमोना थारैनो बुजि मोनबाय गुबै बाथ्राखौ। जोंनि गेजेराव जि सोंलुफोर फैयो जे भारतआव ख्रिस्टियान धोरोमखौ सोर लानानै फैखो होननानै, आरो बेनि फिननायखौ गोबां मानसिफोरा सहसै बुङो जे ब्रिटिशफोरा लानानै फैदों, बिगुर गोजाफोरा लानानै फैदों, इंलेन्डनिफ्राय लानानै फैदों होननानै बुङो। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्राया सैथो नङा। जों बे भिडिअनि गेजेरजों बुजि मोनबाय दि जे ख्रिस्टियान धोरोमा बे भारतआव दिनैनिफ्राय प्राय 2000 बोसोर सिगाङावनो जिसु ख्रिस्टनि जि सेला दङमोन, शिष्य दङमोन, बै शिष्य, बै सेलायानो लानानै फैनाय जिसु ख्रिस्टजोंनो थोंजों लोब्बा दङ। बे बाथ्राखौ जोङो बे जारिमिननि गेजेरजों मिथिदों। सोरबा ब्रिटिशआ लाबोनाय, सोरबा बबेबा गोहोगोरा हानजाया लानानै फैनाय बे बाथ्रा नङा। नाथाय भारतआव ख्रिस्टियाननि जिथु सोमोन्दो दङ, बे सोमोन्दोआ जिसु ख्रिस्टनि शिष्य सेलानि गेजेरजों थोंजों सोमोन्दो दङ, जायआ सेन्ट थमास मुंमोन, जायआ 52 AD आवनो जोंनि भारतआव फैदोंमोन आरो गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन आरो गोबां गिर्जाफोरखौ गायसननानै गालांदोंमोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांनियावबो जुदि सोरबा सोङोब्ला ख्रिस्टियान धोरोमखौ भारतआव ब्रिटिशफोरा लानानै फैदों होननानै सोरबा जुदि बुङोब्ला, नोंथाङाबो बे बाथ्राखौ थोंजोङै बुंनानै हो जे ब्रिटिशफोरा लाबोनाय बे बाथ्राया सैथो नङा। नंगौ, ब्रिटिशफोरजों लोगोसे सफैदों उनावहाय, नाथाय बिनि सिगाङावनो जिसु ख्रिस्टनि 12 सेलाफोरनि गेजेराव सासेया लानानै फैखादोंमोन। बे बाथ्राखौ नोंथाङा बुंदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे जारिमिना नोंथांनि गोसोखौ गोजोन होदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। Praise the Lord. May God bless you. Thank you.